जाय सानसुमै बिथांमोना बे बाथौ धोरोमखौ गोदान महर होनानै गोदान लामाजों दैदेनलांनानै हारिखौ फोसाबनायनि खोथाखौ सानखांनानै मावजेनदों आं बिथांमोनखौ खुलुमो बिथांमोनखौ सिबियो बे आफादनि जायफोर दैदेनगिरि आथिखालाव दं बिथांमोना धोरोमनि आसार खान्थि धोरोमनि गासैखौबो हमथानानै जातिखौ मोनसे गोग्गो गोथार लामाजों गावनि रोखा सिनायथि फोथांना लाखिनो थाखाय जिखिनि खामानि मावबाय थादों आं बिथांमोननि सिगाङाव बिथांमोनखौ खाथियाव थारैनो बाख्नायो बिसेसकरि जोंहा आदा कान्तेस्वर बरगयारी थाबाय जोंहा बिथां मानिजाथाव परमेश्वर ब्रह्म लोगोसे आंनिनो लोगो बायदि जदिव बैसोआव उन्दैसिन खिन्थु बहुत बोसोरनिफ्राय लोगोसे खामानि मावनायखाय लोगो बायदि जोंहा मानिजाथाव बसन्त स्वरगियारी बिथांमोना नेरानेपारि हमथाबनानै बे धोरोमखौ फोसाबनायजों लोगोसे बे धोरोमनि गासैबो आसार खान्थि गोग्गो गोथार खालामनानै जातिखौ जौगाखांनायनि थाखाय जे खामानिखौ मावदों बेनि थाखाय आं बिथांमोनखौ साबायखर होदों आफादगिरि गाहारि बारग' बिबानगिरि बिसायख'थि बे लोगोसे 1 एप्रिलावनो जागोन गुबुन गुबुन खोब बारा दिन गैला 12 बिबाननि बिबानगिरि बिथांमोन एसे आगोलावसो एबार खूब शर्ट जोंनि जौसांनिफ्राय गावनि गोबां मुखुब बिसायख'थि जिखिनि देरहानो थाखाय हाबाफारिखौ दोनथ'नानैब्लाबो मावगासिनो दं नैबे हाबाफारियाव नुजाथिफैनो हानाय नोजोराव फैदों जों बयजोंबो सिनायजाखानाय मोजांखौनो बुंनांगोन कारण आथिखालाव दिनै इउपिपिएलनि अदालगुरि मावफुंगिरि बिथांमोना खामानि मावगासिनो दं बेनि अनगायैबो बिजाथि थामहिनबा साइडनिफ्राय बिजेपिनि बिटिआरनि लेङाइ गामि गामि हाबनानै खामानि मावगासिनो दं आरो जिखिनि रिपर्ट फैदों बे गबिन्द चन्द्र बसुमतारी आं आसा खालामदों जे बे मेलावनो बाहागो लानो हादों जेराव जेराव केन्डिडेट दं बेवहाय देरहाजोबगोन मोनसे खोथा सरसा बेनि सायाव नोंथाङा मा बुङो रायजोफोरा मिथिनो थाखाय जि माबादों मोनसे उत्सुक देखायदों आरो जिखिनि जाखागोन स्वाभाबिक जोंहा बावैसो आं वेस्ट बेंगलनिफ्राय काउन्सिल इलेक्सन देरहानानै आलासि थामहिनबा इउपिपिएल सरकार दादों बिजेपिजों लोगो जानानै डेपुटि चिफ हिसाबै दायित्व मोनसे आरो दायित्व मोननाय जोंहा बारा गोबावानो जायाखै मात्र मास मोनथामल' जादों मोनथामल' डेपुटि चिफ जानायनि उनावबो दिनै माने इलेक्सन खेलेगिरि बेखौ गासैबो प्रस्ताब खालामखागोन बाथौ धोरोमनि सोमोन्दै बेखौ लानानै गोबाङानो हयथ' बुंनो हागौ जे गबिन्द बसुमतारी थारैनो लुभिया मानसि नामा बेनिखायनो डेपुटि चिफ पस्टआवबो आरो एमएलए गेलेदों बेबायदि मोनसे प्रश्न जाखागोन जानो हागौ आं एक्चुअलि दिनै बे गाव इलेक्सन गेलेनो होनना गेलेयाखै जा उदालगुरि समस्तियाव जोंनि बिरुद्धे जाय कन्टेस्ट खालामगोन बेखौ बिथाङा इतिमध्य 20 बोसोर उदालगुरि समस्तिखौ दखल खालामनानै दोनदों आरो बिथांखौ जिखुनु मानसियानो फेजेननाया गोरलै नङा होननानै जोंनि पार्टिनि दैदेनगिरिफ्रा रियेलाइज खालामदों सानखांदों आरो सानखांनायखौनो बिथांखौ फेर बानायनो हानाय मानसि नागिरो दा आंखौसो नागिरनो मोनबाय आं गेलेनो गोसो गैयामोन खिन्थु थेवबो दिनै पार्टिनि दैदेनगिरिफ्रा आंखौ गेलेनो दा आंनियाव मा नुदों आं मिथिया खिन्थु माबाफ्रा जोंनि दैदेनगिरिफ्रा बेखौनो नागिरदों जे नों गेलेबासो देरहागोन नों गेलेनांगौ गेलेबाय आं गोसो गैयाबो गेलेबाय आरो पार्टिनिफ्राय जिखिनि हेफाजाब मदद मोननांगौ जोंनि पार्टि वार्कारफोरनि जिखिनि मदद मोननांगौ बे गासैखौबो मोनदों आरो बेखौ आसा खालामदों जे बेफोर गासैबो पार्टि जोंनि इउपिपिएलनि सापर्ट
रायजो राजानि सापर्ट आरो बिजेपि वार्कार जों नुयो भटार्सफोरनि जिखिनि बे सापर्ट बे गासैखौ मोननानै बुहुमाव देरहागोन खारदां आसामाव देरहागोन आरो जोंनि ओनसोलाव जोंनि गोबां इउपिपिएलनि गुबुन दैदेनगिरिफ्रा गुबुन जिखिनि साननानै धोरोमारि बिजाथि सेवा आंखौ होदों बे सुबुंफोर निश्चय दोङो जाफुंगोन गुबुन गुबुन देरहानानै धोरोमारि सुबुंफोरा जास्ट एमएलए जायोबा एमएलए जाना माब्लाबाबो थायोबाथ' डेपुटेसि गुबुन बिबानखौ गुबुन धोरोमखौ एंगारनायनि बाथ्रा गैया खिन्थु जुदि बेनिखाय मोजां पजिसन खौसो जुदि आसाम सरकारनिफ्राय बिथांमोननि होयो गाननाय जोमनाय अब्ला निश्चय बेजों मा खालामो डेपुटेसि पस्टखौ बेरखांहोयो हगारनो गोनां जागोन दा बै हयथ' हिसाबैनो रिजाइन होनो गोनां गैथ'आ बे मोनसे समाव रिजाल्ट मोनखांनानै जिखिनि एसे जौगाखां माबायदि पजिसन मोनहैयो बेखौ होननानै गावखौनो रिजाइन होनाय होयो बर'नि गेजेराव साननानै लानाय आसा जादोंमोन खालामो आं रिजाइन जाय होनो गोनां बिथांमोना एसे जायोब्ला फोसाबनायखौ उदालगुरि सोलायनायखौ जिल्लानिफ्राय सोरबा नागिरदोंमोन सासेखौबो डेपुटेसि बिथांमोना होनायनि बेबस्थाखौ जों खालामगोन गुबुन गुबुन धोरोम आरो रावा सोलायो दानि जिथु बे थासारि गावनि थांनाय गुबै जि मोनसे सिनायथि जिखिनि मोनसे गोजान गावनि हारिनि जि गोजान मोनसे थासारि गुबै फैदों सिनायथि जे बे थासारि सिनायथिखौ जोङो बर' आरो मोनजोबा अनाबर जायो गासैबो ज' जानानै दा बेनिखायनो गोरोबलायनानै थांना थानायनि मोनसे परिबेस जानो हागौ बे समाव गोदान आफाद जोङो खुलिनानै मोनसे दावराव दावसि बाथौआ बर'नि लाबोनो नागिरनाय गिबि आरो गुदि बेखौ गासैबो धोरोमब्लाबो आरो बे गोबां सोरखारा समाव राजखान्थियारि दैदेनगिरिफोरनि मोनसे जोंनि बर' रायजो राजाया नैबे बिसायख'थि सोरबा गुबुन सिगे गुबुन सगय धोरोमजों देरहानो हागौ नामा नारसिनजादों बेबायदि सिन्ताधाराजों गुबुन गुबुन धोरोमखौ माखासे बा धोरोमजों फालिनायनि जि राहा समाज बिथांमोना बिरोधी बेखौ पलिटिसियान खालामनानै सासे लादों इन्स्टिगेसन नाथाय खालामनानै बेखौ नादों होननानै जों अनुमान खालामनो हायो आथिखालाव नुनो मोनदों बे संगठन बेनि जि मोनसे फोसाबनाय दुलाराय रायजो राजाफ्रा रावबो जिनि नाजावा जि रावबो मोनसे मोजां मोना रावबो गनाया मोजां आरो बेनिखायनो आसार खान्थि बेबायदि जायफ्रा बे दादों फोसाबनाय आरो आसार बिथांमोना खान्थि समाजाव बेमेजाय बेखौ आथिखालाव नागिरनाय गोबां जोंनि नाजानाय बेखौ गासैबो रायजो सोंखारियो। राजाफ्रा बेखौ बजबनानै लादों दा सरकारा बिथांमोननि बेनिखायनो बेरेखायै जथेस्थ स्ट्रं एक्सन लानो आथिखालनि नागिरगासिनो বিভিন্ন एरियाफ्राव जि बायदिसिना खालामदों दिनै थासारि बर'फोरनि गेजेराव आरो मोनसे दावराव दावसि लाबोनो आथिखालनि जि टेनसन लाबोनो जौगालु बेखौ जों रावबो नाजावनो हाया सम बेखौ गासैबो रायजोफ्रानो बेजों जोङो एखे मुखायनो गोरोबजोबनानै गरिहना होनायनि जोङो जोंनि सोंखारिनो प्रयोजन दं जि धोरोम दिंनानै नुदों दा जायफ्रा दे बर'फोरखौ दासिमबो बिजेपि लांदों होनना बुंदों जोंनि जि फोसाबनाय 5 बोसोर बिजेपि जोंनि जि दा बिथांमोना मा बुङो बेखौ दा साबसिन खालामनो नाजानाय बिजेपिजों लोगो जानानै बे सरकार जोंनि सालायदों हाबाफारिया दिनै जायगा जायफ्रा जायगा सोंखारिग्रा सहैयाखै बिसोरबो सहैनो बिजेपिजों सहैनायखौ जोङो नुनो मोनाखै 5 बोसोर आसाम दा बेनिखायनो मानगोनां आरो दिल्लीयावबो बाथौसा बिथांमोना लोगो नोंथांमोन सानदोंमोन दिनै बिबानगिरि बिथांमोननि नोंथांमोन दाय मावनाया जोङो जायगा जायगा थांनानै दाय गैया जाय जायगायाव दासिमबो इउपिपिएलनि सोलायाखै मानसिफ्रा माबाफोर बा गोरोन्थि मावबाय दाय जाय जायगायावबो गावनायनि दिनै जों गोजोनखौ लोगो मोननो जादों थाखाय बर' जातिनि गुबुननि जिउखौ जों फोजोबो 2020 मायथाइनि बेबायदि जानाय ओनसोलफोराव थांनानै जोंनि जि फोसाबनायनि जि हाबाफारि लानानै बे हाबाफारिखौ जोङो लानांगौ मानोना सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आं गोलाव बुंनो नागिराखै आसाम गभर्नमेन्टआबो मानगोनां बिजेपिनि बाथौसा नेतृत्वआव सोलिदों नोंथांमोन बेनिखायनो बे मोननै सरकारजों आथिखाला गोरोबलायनाय खामानि मावाबा बिगियानखौ फोथायो मावफुंनो हानाय नङा इमप्लिमेन्ट खालामनो हानाय नङा आथिखालाव जोंनि ओनसोलनि जौगानायनि थाखाय बिगियाननि मुगा बिटिआर सुक्तिखौ बिगियानखौ इमप्लिमेन्ट फोथायो आरो खालामनायनि बिगियाननि मुगा हिसाबै जों जोंनि जि बाथौ धोरोम बिजेपिजों लोगो जानानै बे बाथौ इलेक्सन धोरोमखौबो गेलेनाय आरो सरकार सालायनो गोनां बिगियानजों जादों आरो बियो खाम जाहोनानै बर' जातिखौ फाननाय बा बिक्रि जानाय खोथा गैया मात्र गोरोबहोनानै जोंनो जौगानाय नांगौ बेखौ आरो जोङो बिटिआर सुक्तिखौ जोंनि इमप्लिमेन्ट खालामनांगौ दैदेनगिरिफ्रा बे बाथौआ बर' हारिनि बर' माहारिनि मोनसे गोजामसिन मोनसे धोरोम बे गोजामसिन मोनसे धोरोम आरो बे गोजामसिन धोरोमखौनो लानानै बर' हारिया गोदोनिफ्रायनो फैबाय थादों नाथाय गेजेर ससेयाव गुबुन गुबुन धोरोमनि नारसिननाय आरो जोंनि बे बाथौ धोरोमनि एसे जिखिनि माने फोसाबजायै जिखिनि माखासे राहाफोर बेफोरबायदि जाहोननि थाखायनो गेजेर समाव माने जि मोनसे धोरोमारि जि फोथायनाय बे फोथायनाया एसे खम जालांदोंमोन नाथाय आथिखालाव बेनि जिखिनि फोसाबनाय महर बे फोसाबनाय महरा जौगाबाय थानायनि थाखाय बेनि जि मोनसे फोथायनाय बे फोथायनाया बारायनायनिफ्राय बारायगासिनो दोङो आरो आङो नैबेखौनो बुङो दे आथिखाला बिगियाननि मुगा आरो बे बिगियाननि मुगायाव मोनफ्रोमबो धोरोमा मोनफा मोनफा बिगियाननि फोथायथि बिगियाननि मोनसे जि मोनसे फोथायनाय आरो बेनि जि मोनसे प्रुफ होननानै बुङो बे माखासे जिनिसखौ लानानै आवगायलांनांगोन अब्लानियासो आथिखालाव बे जि माने बिगियाननि मुगा बे बिगियाननि मुगायाव धोरोमाबो थांनानै थानो हागोन
नङाब्ला जुदि बेवहाय जेबो जुदि बिगियाननि जुदि फोरमान गैयै बा बिगियाननि जेबो जुदि फोथायथि थायाब्ला बे धोरोमा आथिखालाव जि मोनसे ग्लबेलाइजेसन होननानै बुंनाय जादों आथिखालखौ बेयो बिगियाननि मुगा बुंनाय जादों बेवहाय माने मा होननानै बुंदों थांनानै थानाया एसे गोब्राब जागोन दिनै दुलाराय बाथौ गौथुमनि 13थि जि बोसोरसालिया जथुम्मा बे कुमारी काटानि जामगुरियाव जादों दा बेवहाय फैनानै आङो मोनदांदों आं बेखौ जोबोद गोजोननाय मोनदों आरो फैबाय थानाय समाव थारैनो दुलाराय बाथौ गौथुमा बिगियान आरो धोरोम बे मोननैखौबो लोगोसेयैनो जौगाहोनायनि जि मोनसे थांखि बे थांखिजों बिथांमोना दावगाबोदों आरो थारैनो जि मोनसे बाथौ धोरोम बे बाथौ धोरोमा गुदि बर'नि बाथौ धोरोम गुदि बर'नि धोरोम हिसाबैनो बेयो थागोनखौ जोङो नुनो मोनदों दा बेवहाय जिखिनि बेवहाय बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जे बाथौ रिसार्च सेन्टार नैबे जायगायावनो बाथौ धोरोम रिसार्च सेन्टार नैबे कुमारी काटानि जामुगुरियावनो बेखौ गायसननायनि थाखाय थिग खालामदों नाथाय बे जि मावफुंनायनि जिखिनि सम बेयो 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव बे गोरोबथाया जादों आरो बेवहाय माखासे दफाफोरखौ मावफुंनायनि थाखाय नैबे मोनसे दफा बे एसे उन जानानै थादों आरोबाव मोनसेया जाहैबाय मा नैबे आथिखालाव जि आसाम बिधान सभानि 2021 मायथाइनि जि आसाम बिधान सभानि बिसायख'थि बे बिसायख'थिनि माखासे बिसायख'थिनि जि एमसिसि बे एमसिसिआ नांना थानायनि थाखायबो बेवहाय जिखिनि जौगालु हाबाफारि बे जौगालु हाबाफारिनिफ्राय गासैबो गभर्नमेन्ट मिशनारिया गोजानाव थानांगौ जादों नङाब्ला बेनि जि मोनसे बेवहाय जि गोरोबथायाव फैफानाय जि मोनसे बाथौ रिसार्च सेन्टार बे रिसार्च सेन्टारनि खामानिया जौगानायनि जि मोनसे थासारि बे थासारियाव बेयो फैगौमोन बेवहायथ' बेनि थाखाय जि मोनसे बाथौ धोरोमखौ जौगाहोनायनि थाखाय बेवहाय जिखिनि एक्टिभिटिसफोर जागोन बे एक्टिभिटिसखौ माने बाथौ धोरोम जौगाहोनायनि थाखाय जि मोनसे जिखिनि मदद बे मददखौ थारैनो मोनगोन आरो बाथौ धोरोमल' नङा दे बेवहाय गोबां धोरोमारि गोबां रावारि सुबुंफोर थायो दा बिथांमोननि जिखिनि धोरोम बे धोरोमखौबो जौगाहोनायनि थाखाय नैबे बिटिआर खुंथाया थारैनो बेनि सायाव नोजोर आरो जिखिनि थांखि बेखौ लागोन ना बेथ' नोङो मा होननानै बुंदों बे गौथुमारि बाथ्रा जागोन बेवहाय बाथौ गौथुमा माखासे बेवहाय मा होननानै बुंदों इनिसियेटिभफोर लागोन आरो जाय इनिसियेटिभनि गेजेरजों बे मोनसे हाबाफारिखौ माबानानै दोननो हायो होबथानानै दोननो हायो बा बारस्लायनायनिफ्राय बेखौ होबथानानै दोननो हायो बेयो थारैनो बे गौथुमा बेनि सायाव नोजोर होगोन